खुलुमबाय लोगोफोर आङो स्टार्ट खालामबाय लामा गेजेर मोनबाय माने बियो नलबारि बे जायगाया नलबारि दे दा नलबारियाव जोङो थाथ'बाय एसे ब्रेकफास्ट माने मथा-मथि मोखांखौनो सुलायखायाखै दाबो जों फुङाव ओंखारबाय आंथ' न'निफ्राय 3थायावनो ओंखारदों ओमफ्राय जों नैबेयाव मा रेस्टुरेन्ट मोनलाय इयो प्रनिता रेस्टुरेन्टआव हाबनानै एसे ब्रेकफास्ट खालामसिगोन आरो जोङो दा नै प्रनितात आहिसिलु ए जेबो गैया बे रेडिमेडल' रेडिमेड सब मिथाइ पाबइथिया ए आरो उफ्रिखौ नायदो नै मा साइजआव फैदों बा तेতিয়াवले एथियानो हबो दादाना इदिया रुटि देरि हबो जों रुटि गोरानसो जागौमोन ओमफ्राय दा मा बोथो ओरैथ' मिथाइफ्राथ' गिदिर दंलाबाय नै लादुफ्रा ओमफ्राय आं सुबाय प्रनिता रेस्टुरेन्टआवसो होमब्ला रुटिथ' गैया सा ओमफ्राय नेमखि गोजोनबाय जोंथ' सानैबो गय जासुला नालाय साहा लोंखानानै गय जाबाय उफाय गैया जेराव गय दखान मोनो बावहाय लाखिगोन नांगौबा हाथाया सना कालार जालांथों आयौ होमब्ला जों होफिनबाय आंनि गारि एल्ट' 800जोंनो फैदोंलै बेजोंनो खुनुरुखुम जोंहा उफाय गैया दा टाइटेलाव नुनानैथ' मिथिखाबाय नोंथांमोना माने NLFB नि दिनै सेकेन्ड फाउन्डेसन डे गायसनथि सान दिनैहाय नैथि खेब बोसोरनै जाबाय दिनै जाहैबाय 12 तारिख अक्ट'बर स' बिनिनो गासै हाबाफारि नोंथांमोना नुनो थांगासिनो दं ओंखारफिनबाय नलबारिनिफ्राय बिजय रांनिया मोनबाय लोगोफोर रांनिया ओमफ्राय आनलाखि एसे उदालगुरि मोनहां आरोना उदालगुरि मोनहां नै बेबायदि समायना लामा मोनसे दालां गोलाव मोनबाय मा दालां इयो आदा बियो दालाङा माने बे जाहैबाय बर रिभार बार रिभार होनदों इंलिसाव नै बैयाव लिरनाय दं पस्टारावहाय उदालगुरि टाउन मोनबाय लोगोफोर बांद्राय गोजान नंलिनो बेनिफ्राय मोनफैबाय होमब्ला जायगायाव दा बेनो जाबाय नै जायगायाथ' जों हाबलांनानै नायदिनि माबायदि हाबाफारि दिनैनि नैबे NLFB नि फाउन्डेसन डे गायसनथि सान फालिनाय अब्ला जों हाबनायसै नै NLFB केम्प अफ सनाइ उदालगुरि डिस्ट्रिक्ट नैबो नायदो नै Welcome to second Foundation Day celebration of National Liberation Front of Bodoland, date 12 October. दा गेटखौ नायदो नै दे हाबाय दे दा हाबलांदिनि बेबायदि साजायदों नै मेहेरगोनां प्रग्राम जानो थांगासिनो दं माने NLFB designated camp of Sonai दा नायदो उनाव ready for the program with discipline दा सिगांथार हाबाफारियानो जाबाय फिरफिला उरायहोनाय by the Vice Chairman of NLFB Mr. B. Boko. दानिया नैथि हाबाफारि बेनो जादों
मुंख्लंफोरखौ मान बावनाय गासै लिंहरजानाय आलासिफोरजों बे मान बावजानाया जागोन बिबार बावनायफोरनि गेजेरजों बे मुंख्लं खाम्फायानो जादों उदांस्रि मुंख्लं खाम्फा सोबख'नाय नासयनाय सुथुरनि इनाय खान्थिखौ सहाय हाया आंनि गोरबोआ सोबख'नाय नासयनाय सुथुरनि इनाय खान्थिखौ दानिया जाहैबाय मुंख्लंफोरनि थाखाय इसोरनियाव आरज माने कन्डलेन्स लानानै जि बोनथुमना दोनदों बे फिलिमफोरनि गेजेरजों बर' हारिनि मोनथाय थामोनथाखौ रैखा खालामनो जोंनि जि फिलिमफोरा बे फिलिमफोरावबो गासैबो बोनथुमनानै दं बेखाय दिनै बे फिलिमफोरखौ लिरनायनि समाव जों जि मेथाइफोर बेखौ मिथिहोदों गोथां माबा उदां बर'नि बिनि दाथायखौ फोरमायदों आरो जि आगसिफोरा जोंहा गोजौआव आखुथियाव गोजा गाबनि सार्कोलनि गेजेराव गोजा गाबा फोरमायो बर' हारिनि खारथाय आरो जांख्रिथायखौ बेयावनो जोंहा हाथरखिया फोरमायदों जोंखौ सैथो आरो गोजोनथायखौ बेनो बर' हारिनि दैदेननायनि देंखो जों गासैबो बे फिल्मनि गेजेरजोंनो जोङो गासै बाथ्राखौ जों मोनथियो जाय बिनि दैदेनगिरिफ्रा बे टेकखौ नायबाय आरो गोथौ बे सिमांखौ बर' रायजो राजा बर' हारिनो होलांबाय आं बिथांमोनखौ इलायनो दिनैनि बे नैथि NLFBनि गायसन सानाव आं साबायखर बावो बे समाव फुंनि हाबाफारिया जोबबाय आलासिफ्राबो ओंखारलांबाय बेनिफ्राय दा जागोन लान्च दा लान्चआव माबायदि जानाय जायो माबायदि जाहैयो एसे नायलांदो दा नेक्स्ट लान्चनि उनाव माखासे हाबाफारि थाबावगोन Salute! Down! Straight edge! Edgy! Hey! Straight! Attention! Today's morning program, break up! बेनिफ्राय नैबे केम्प नैबे NLFB केम्पआवनो ओरैबायदि सरप्राइजिंलि माने हठादै लोगो मोनदों जोंनो मेहेरवारि ब्रादार yes brother बाप आसरित नङाबा आंबो मिथिया कि जोंहा सोमदोन ब्रादारा बाव फैगोन बेबो मिथिया दि आंखौ बाव फैगोन आवब्ला जेब्ला नुयो आं आसरित मोनबाय आयौ बोरै सफैगोन बेलाय सानदों आरो दे इसोरा जि खालामो इसोरा मोजांखौनो खालामो राइट बे खोथाया सैथो ओमफ्राय दायो जों दसे ओरै बाहेरायाव थांथ'नि बाहेरायाव एसे बार जानि ब्रेक जाथ'बाय नालाय प्रग्रामाबो अके दा फिरफिला दैखांनाय आरो मुंख्लंफोरखौ मान बावनाय कन्डलेन्स बावनाय बे गासै हाबाफारि जोबनायनि उनाव दा जयैनो बयनिबो थाखाय लान्च एबा जानाय लोंनाय दा नैबेयाव दंखायो डाइनिं हल दा रायजो राजाफोरनि थाखाय बेबायदिनो मोजाङै जानाय लोंनाय होदों हाब्लांनि डाइनिं हलाव होमब्ला बेबायदिनो गावसोरनो खुरखुरै जाहोदों
मा बेदर dia? Dia lokal daun. Lokal daun. जोंबो जाबाय आरोना ओमफ्राय नैबे दाउ लकेलनो अमा रुनाय माजों माजोंथाय लाइजों अमाजों रुनाय ना औ नै बेबायदि नै बाब इउनिक बिराद मोजांलै जाबाय बाब नै नायदो सोरबा सोरबाथ' लुबैबाय जानांगौ बेथ' नोंनि फेभरेट आयौ आदसा दे नायदो नै जा गोथाव मोजांल' नुखायो First time